हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय दायो जोंहा जों थांगासिनो जोंनि सनितपुर जिल्ला आबसु आरो लोगोसे साहा धेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मा जोंहा जोंनि जायगायाव जागासिनो दा बेखायनो दिनै जोंहा गिबि सान दा बे गिबि सानाव जोंहा दिनैनि हाबाफारि हिसाबै दख'रा आफादनि जोंहा सान्डे मेल दङ बेयो जागासिनो बेखौनो दान्दिसे सम थांनानै एसे खोनासंनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नै बेयो जाबाय जोंहा खाम्फा बे खाम्फाखौ गाबोन फुङाव बेखेवगोन दिनै आनसलिकनि प्रग्रामथ' बेखायनो बेखौ बेखेवथ'वाखै गाबोनसो बेखेवनाय जागोन बेखौ ओमफ्राय बिदिनो आरो ओरैजाय गाहाय सायनासालि ओरैजाय ओंखाम जानाय दा बेरायगोन ओरैबो दसे खोनाखौ नायग्रोदो बेजों अपेन मार्केट गेवलां हाथाइसालि ओरैजाय हाबबा दिनै हाबथ'ला गाबोन गासिखौबो देखायगोन दिनै जास्ट ओरैनो लामानिफ्रायल' देखायनोसै खामानिफोरा जोबथ'वाखैनो मावगासिनो गाबोन जोंहा जिल्ला आफादनि प्रग्रामा गाबोनसो नालायथो दा दिनै आनसलिकनि जोंहा डेलिगेटसल' जागासिनो दा बेखायनो खामानि किसु दंबावो मावनो गोनां बेखौ मावगासिनो आरो गाबोन दा मोनायावलागि कमप्लिट जाजोबगोन गेट बेयो जाबायानोसै नै खुन्थाफोरखौ फुहांबाय जाजोब्बायानोसै जाजोब्बायनो दिनैनि बे खुंगा 17थि जाबायानो मोजां नुदों मोनाबिलियाव लाइट नांबावगौमोनलै ना ओरैनिफ्राय नैथिं भुलि जागोन भुलि गेम ओमफ्राय बैथिं नै बेवहायबा मा लिरखो बेवहाय मा लिरदों बेयाव लिरदों नै फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था एबसु जोंहा नै बरिया साजायदों नै आर'नाइजों आर'नाइया खुन्दुङा साफा खालामदों आर'नाइखौ बेखौ मोजां मोननाय आर'नाइया गाज्रि माबाजों हनै थनदों मजा जाबाय मजा गैया खामानियाव इनसार्ज नामावल' बै गैया खामानियानो ओमफ्राय नैयाव बे मा जागोन मुंख्लं बावनाय मुंख्लं बावनाय बेवहाय मुंख्लं बावनाय जागोन गाबोनसो जागोन आरो बेफोरो दिनैथ' नङा ओमफ्राय नैबे आलासि न' आलासि जिरायसालि गेस्ट हाउस ओमफ्राय नैथिं जाबाय मेन जौस्रां स्टेज मेन जौस्राङा बेनो बेवहाय आलासि बिबुंथि होग्रा जानो हागौ सानैखौबो सिगाङाव फैनो थाखाय खावलायबाय आबसुनि फिल्डफोरा बेरायगोन ओमफ्राय थिं नै आलासिफोर ओमफ्राय बेवहाय आलासिफोरनि आलारि बाथि सिगाङाव सावनाय जागोन बेवहाय बयबो सिनायनांगोन गाबोन नुगोन दे माबायदि सावगोन बेखौ देखायगोन गाबोन जा केमेराबो मोजाङै ला सानैखौबो बेवहाय आलारि बाथि सावनाय बेनो बेयाव मा लिरदोंथाय एबसु लं लाइफ आदसा बेखिनिया जागोन आलारि सावबासो मिथिसिगोन आरो मा लिरदों ओंखाम संनाय जायगाया ओंखाम जानाय जायगाया बिथिंनो नायनो र' मा ओंखाम संग्रा जायगानिफ्राय ओंखारबोथ'बाय जों ओइ बेरायहैनो दसे बाजाराव हाबा नंदोंमोन खिन्थु दसे बेरायहैनोसै आरो ओरै फै माथो थांनो थांसै माजों ओरै थांसै बाजाराव एसे बेरायहैनि नैबे गोजाननिफ्राय नै जौस्रां आरो मेन पेन्डेलनि भिउआ ओरैहाय लामा हाबनि हाथायखौ दिनै हाबा नंदोंमोन हाबनोसै आरो माथो खालामनो आरो नैबेनो मानसि गैयाना बेनो मार्केटआ नै बिथिं गय जानो नागिरदों बिस्रा मिथा पान जानो नागिरदों ओमफ्राय नैबे गेट बेखौ बेखेवबाय ओमफ्राय नैबेनो लामाया होनबा नै
मोनाबायना फैनो थाखाय खावलायनाय खोमसि खोमला जाबाय दखानफ्राव बन्द जाहांबायसो नै माइनाव जुलि गेलेगिरि हान्जा लोगोसे मना सेन्टार गेलेगिरि हान्जा खाथियाव दङबा दहाय गेलेदोंमोन आं ओरैनो गेलेदोंमोन आंलै माबा डिस्टेन्सआ गाहाम जागोन दा दिनै ना ओरै माबाफ्रा फ्रेन्डलि गेलेनायब्रा ओरैनो अपेनिं हिसाबै नै दखानफ्रा दख'रा आफादनि बिबानगिरिफ्राथ' सिफ्रिबा मोजां जायो फट' सेसन दङ बै नै बेजोंबो दं हटेल सावगारि मोनसे लानि सावगारि आर'नाइ हटेल दं ओरै आर'नाइ हटेल नै बेखौ साखिनायनो नागिरदों कमलाखौ नायनो लादोब्रा साखिनायदो बेसेबां ओमफ्राय बियो नैरोजा आरो ट्रफि केजि केजि 100 नो गाइसमोन आइयो कमलाया केजि 100 बैग्रियालाय बायगोनदां आसला बायायो फै माखौ जागोन जानो फै गिदिर माखौ जामारगोन कमलाल' जागोन कमला गामि गामि कमला लानांगोन ओइ बारासो लानो हरदों मादाम दे बासिना ला सलिद माल हनै नांबावगौ जाबाय दा थाइनै बारा होथारा आरोना दे नै मोनबाय ओइ पेकेट नांलायला जोंनो साबा होमबाबोलै बे गिदिर फिसा नहय मोनसे मोनसे जाब्रा जाबाय बा दोन माखौ बसमदों दा सिरबाय होबायनो हलाय मोनसे जानै नै मोनसे जाबाय होबाय मोनसे मजा मोजां खुमसि जाजोब्बाय नो ओंखारबोबाय हाजारनिफ्राय मेरला पार्किं दं दोनाबो साइकेल दं ना साइकेल स्ट'र सोर बानायदों बादे मिथिया आंबो मिथियानो दा सोर बानायदों साइकेलानो सामरसि जोंनि बाजाराव बेरायना फैलायबाय मेन गेटजों मोनफैलायबाय बिराद गोदैलै नैबे मोनसे हलाय मोनसे ओइ कमला जादोंमोन कमला कमलाया गोदैयानो नै मोनाबाय दोनैनि थाखाय जाबाय बेखिनियानो गाबोन होलायनोसैलाय दोनैनि थाखाय जाथ'बाय बेखिनियानो ओरै सेल्फि जनाव सेल्फि लागासिनो दोनथ'बायलै दिनै